हाय लोगोफोर, गुड मर्निं। आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायनाय थाबाय। नै जोंहा दिनै अखा हादैजोंनो दाउफ्राबा माने लोमजोब्बाय आरो आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो लादों। आंनि भिडिअ'खौ जोबजासे नायलांबानो जाबाय, अब्लानो नुगोन आरो नोंथांमोना गासैखौबो माबायदिहाय लोमदों आरो। माने बिराद अखा फैबाय नालाय, अखा हादैजोंनो दै बाना जाजोब्बाय आरो नै जेरैबो दै गोजा आरो दै ओइनै फारथिं दै गोजा दै बानायानो आरो नै सिङावबो हाबजोब्बाय आरो नै दा सिङाव नायलांनो हागोन। अबस्था गैला फार्मनि दाउफोरा बिराद आराम जाबाय आरो मा जाबावगोन, बिराद दुखु जादों आरो जों दिनै। माने हरसे उन्दुनो हायासै आरो हरावहाय दिनै 11ता बाजानिफ्राय फैदों नालाय अखाया। 11ता बाजानिफ्राय माने फार्मावनो सोरांबाय आरो दायो सोरांबाय नै 4ता जाबाय फुंनि। सिङावबो हाबजोब्बाय, साइडजोंथ' दै बानायानोसै आरो दैमा बायदि बोहैजोब्बाय। नै सिङाव दाउफोरा मैया जि आराम जाबाय दाउफोरा। बिराद सिन्था जादों आरोना, बिराद खस्थ' खालामनानै दा मा जागोन जादों। लांनो थाखाय आरो 10 दिन दंबावो, बे 10 दिना सान बारग'नायबा एसे मोजां जागौमोन सानदों आरो बेखौनो आसा खालामो। माने थांनाय बोसोरावबो दैबाना जादोंमोन नालाय जोंना, बिराद गिदिर दैबाना फैदोंमोन नालाय। बिनिफ्राय बे खाथि खालानि न'फोरनियाव माने गल'क हाया फबनानै बिराद गोजौ गोजौ खालामना गालांजोब्बाय आरो माने जोंहानिया गेजेराव जाहैबाय नालाय, जोंहानिया ओमफ्राय गल'कआ बारा थालाङासै आरो न'आ लास जाहैबायना जोंहानिया। ओमफ्राय जोंहानिया गोथौसो जालांजोब्बाय, ओंखायनो गासैनिबो दैया माने जोंहानाव जमा जायो आरो बिनि थाखायनो लोमबाय जानांगौ आरो देग्लायबो। दा उनावहाय मा जागोन मिथिला आरो अखा फैबाय थाबाथाय दैमानि दैयाबो जोंनिया बिराद लोमजोबखायो। बै लोमजोब्बाय, बोहैलांजोब्बाय बिथिं दैमा बायदि जाबाय थाबाय। फार्म सिङाव बांद्राय हाबाखैबाबो हाब्बाय आरो एसे एसे हाबजोब्बाय। बाहेरावथ' दैमा गोजा, फार्माबो एसे गोजौ नालाय।